जेमा आयो हायमा जमैनी महर दाबो जप्सिनन् हरखाबैनो खोथा होना दासिफाइसै आबै आबौनि सल' बाथ्रा खोनासं गाज्रि आखलखौ नों सोलायनो नाजा। हेलो गाइस, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय बे चेनेलाव आङो कभार भिडिअ ओमफ्राय कमेडि भिडिअ होथ'नानै नङा। ओमफ्राय बे भिडिअआ ब्लग जागोन आरो ना दिनैनिया। नोंथांमोना नायलांबाय थादों। ओमफ्राय गोबावथार जाबायमोन आं भिडिअ आपल'ड गैया। ओमफ्राय जों दा दिनै मोनाबिलियाव दंफैयो। मोनाबिलियाव आङो दाख्लि मैयानो फैदों। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादों। ओमफ्राय गासिबो जोङो सफैनानै जों दा बिराद सात्रफोर फैदों पिकनिक जानो। ओमफ्राय बेफोराव पिकनिक जादों आरो ना। ओमफ्राय ओरैबो गाइस माबा बेरायबाथाय ओरैबो बेरायग्रा। ओमफ्राय बेयाव पिकनिक जाग्रा एकदमबारे बिराद बुरजा आरो ना कलेजनिबो। ओमफ्राय सिख्लाफोरबो बिसोर नायनो वाव नाथाय ओमफ्राय सिख्लाफ्राबो ओरै मोसाबाय दं। बिसोर मोसाबाय दं आरो ना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। ओमफ्राय जोङो ओरै बेरायबाय दं बेखिनियाव। बिराद सिख्ला बेसे नायनो एकदमबारे नायखलायनाय। ओमफ्राय जरा मालायफ्रा फट' लानाय जोंहा सिंगोल नालाय एकदम बेरायग्रांबाय दं। ओरैनो आं गोदाव सोराव खानाबो जानो फैयाखै, ओरैनो बेरायबाय। ओमफ्राय गाइस मोनो जोंनियाव एकदमबारे मा होनो दैलां जायगायाव नोंथांमोना नायलांबाय थादों। बिराद दावराव एकदमबारे। हेलौ गाइसमोन, नै हाथरखियाव गाखोना दङ आसोर गुफुरियावहाय। यो गाइसमोन होबाय दङ। मार हिट आरोना नैबे चिरांनि मोनाबिलियावहाय दा फार्स्ट टाइम हाथरखियाव गाखोफैबाय बिथाङा बाक्सानिफ्राय। गामसासो गानना फैबावदों आरोना गाइसमोन। नै जाबाय Ayo gamsa raja legefer bitangan gamsa raja legefer menabili piknik si borsau yo gamsa raja guys
Oh my god. Moja na. Moja. Mendengar guys ini moja. Oh my god. Khangkrai dongfैयो ना guys man khangkrai जों लोगो मोनदों नै नोंथांमोना सिनायखायो khangkraiखौ नालाबाय थाबानो जाबाय जों दिनैहाय मोनाबिलि पिकनिक स्पटआव दं नोंथांमोना बिथांनि इउटिउब चेनेलखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना बिथाङा बाक्सानिफ्राय चिराङाव फैदों आरोना चिराङाव फैनानै दा नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटआव बेरायफैदों बिथाङा गामसा गाननानै बेरायफैदों आरोना बर' हारिनि नेरसोनखौ लाखिनो होननानै फैदों नैबे मोनाबिलियावहाय आच्छा नोंथाङा मानोबा बेबायदि बार सिबाय थानांगौ माने नों बेबायदि जरा मोनाबिलियाव बेबायदि थावानो र' आरोना एकदमबारे खानाय गोलावानो गैया नालाय मा बुंबावनो आरो दा लोगो